लानांगौ समाव जोंहा दिनैनि जौसांखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय गेवलां मेल जानायनि सिगां जोंहा गोबां मोसागिरि दं। दा जोंहा गिबि बिनानाव जोंहा जुनिता मोसाहारि जोंहा बे चन्द्रपुर दालाइसानिनो बिनानावखौ लोगोफोर नाय ओंखाम जानो थाखायबो बेसेबांबा लाइन जानांगौ नुबाय नै ओंखाम जानो थाखायबो नारलाय नुरलाय दावराव दावसिनो नायनांगौ बेसे नारलायलायनांगौ लाइन जानांगौ ओंखाम जानो थाखाय माने फुङावनो बयबो सोरांनाय लोगो लोगो फैना सोरबा सोरबा खोमसियाव फैयो सोरबा आरो सोरांनाबो फैयो उखैनाय नालाय बेनि थाखायनो लाइन जाहाबलायनांगौ आरो गारि स्टेनानै हेबो नामा मोनसे गारि स्टेनानै हेबो मोनसे बेखायनो गारिखौ बेखायनो खम नुदो बेखायनो लाइन जानांगौनो ओंखाम जानो थाखाय
Enggak.